खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। उत्तर प्रदेश रायजोनि कसगंज जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों, जेराव ट्रेक्टरनि दाबाया बेलथायनानै इसोर सिबियारि सा 24 सुबुंफोरा अबथिरा जिउ गोमादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला कस गामिनि सा 54 सुबुंफोरा गोथार पुर्नामासिनि थाखाय गंगा दैमायाव दुगैनानै गावखौ गोथार खालामनो थाखाय गंसे ट्रेक्टरजों उत्तर प्रदेश रायजोनि कसगंज जिल्लानि सिङाव थानाय कटरगंज गंगा गाथोनसिम थांगासिनो दंमोन। नाथाय गंगा गाथोनसिम थांबाय थानाय समावनो गारैया गामिनि साखाथियाव गंसे उल्था दिगजों फैबाय थानाय कारजों सौग्रावजानो गिनानै हरखाबै ट्रेक्टरखौ फिदिंनायनि जाहोनाव अभारल'ड थानाय ट्रेक्टरनि दाबाया मोनसे गिदिर जाम्फैयाव गोग्लैलाङो, जेराव ट्रेक्टरनि दाबाया बेलथायनानै नारसिननायनि जाहोनाव सा 24 सुबुंफोरा दै सिङाव गब'नानै अबथिरा जिउ गोमायो। थैनाय सुबुंफोरनि मादाव सा 8 सुबुंफोरा आइजो आरो सा 7 सुबुंफोरा उन्दै गथ'फोर। बेजों लोगोसे सा 30 सुबुंफोरा गोब्राबथार थासारियाव जोखोम जादों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला ट्रेक्टर दाबायाव गासै सा 54 सुबुंफोरा गाखोदोंमोन। दा जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होगासिनो दं। बे जाथायखौ मोनथिनो मोननानै उत्तर प्रदेश रायजोनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ बिथाङा दुखु मोननाय फोरमायथियो आरो बे जाथायाव जिउ गोमानाय गंफ्रोमबो नखरनो साफायाव 2 लाख रां होनायजों लोगोसे जोखोम जानाय साफ्रोमनोबो 50,000 राङै अनसुंथाइ होगोन होननानै फोरमायना होयो। थांनाय सानसेनि सिगांसो क'क्राझार बनसुनि नैथि गोथार जोनोम सान फालिथाय हाबाफारियाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा पृथ्वी नारायण देब मेसखौ क'क्राझार लकसभा बियाबाव BPF दोलोनिफ्राय MP बिजाथिनि थाखाय थामथि फारिलाइयाव मुं थानायखौ नुनानै दुखु मोननाय फोरमायथिना पृथ्वी नारायण देब मेस बिथाङा ST सार्टिफिकेट दङब्ला बिजिरसालिनि साखाथियाव थांनानै बिथांनि ST सार्टिफिकेटखौ दाननानै होगोन होनना खौरां बिजोङाव फोरमायथिदोंमोन। दा बिनि फिनजाथाय महरै BPF दोलोनि बिजाथि पृथ्वी नारायण देब मेस बिथाङा खौरां बिजोङाव दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। बिथाङा फिनजाथाय होनाय बादिब्ला थांनाय 2015 मायथाइयाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जेब्ला 14 नबेम्बराव बर' थुनलाइ सान फालिनाय जादोंमोन, अब्ला बै सानखालि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा गावनो बिथांखौ बर' हारिनि राजखुंगुर आरो बर' राजा फोलेरनि राजखुंगुर होननानै बुंदोंमोन। दावराव देख्रेब नार्जारि बिथांनि सोमोन्दोनि सुबुङा केन्डिडेट महरै फोसावजायैनि थाखाय बे टेनसनावसो बिथाङा बेबादि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन आरो गोहो दङब्ला दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा गौहाटी गोजौ बिजिरसालियाव बिथांनि बेरेखायै चेलेन्ज खालामथों। सोरहा बेसेबां गोहो दं आं बेखौ नायगोन होननानै दावराव देख्रेब नार्जारि बिथांनिसिम अपेन चेलेन्ज खालामो। बेजों लोगोसे UPPL दोलोखौबो गोबां गोख्रों रावजों सोंखारियो बिथां पृथ्वी नारायण देब मेसआ। दुखुनांथावना खौरां, जायखौ जों केन्सार बेराम होननानै खोनायोब्लानो बयबो गोसोआव गिनाय मोनखाङो नङासै? दा बे बेरामजोंनो जोबोरै खस्थयै सैनांगौ जादों अरायबो बर' हारिनि थाखाय खामानि मावग्रा फुकन दैमारि बिथाङा। गोबाव समनिफ्रायनो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोख्रोङै खामानि मावबोनाय बोखावजायै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लोगो गाहाय नेहाथारि आरो दानि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि महरै बिबान लानानै खामानि मावगासिनो दं। फुकन दैमारि बिथाङा गोबाव समनिफ्रायनो गोब्राबै केन्सार बेरामजों जुजिगासिनो दं आरो बिथाङा बे समाव गौहाटी बर'आ केन्सार इनस्टिट्युटआव फाहामथाय लागासिनो दङ। बेरामनि गाग्लोबनायाव बिथांनि नखरा रांखावरिनि आंखाल जानायलाय, बिनिखायनो जाय नोंथांमोनहा सुबुं अनफावरि महरै जा हायो एसे एनैब्लाबो जाय जेरै हायो अनसुंथाइ हरनो खावलायहरदों। बिथांनि अनजालि बिसि मीरा दैमारिनि एकाउन्ट नम्बर SBI 31151748974 आरो IFSC कड नम्बर SBI N0010413 बे एकाउन्ट नम्बराव नोंथांमोनहा अनसुंथाइखौ हरनो हागोन।
बर'नि माखासे आइजोफोरा बर' हारिमुआव नखर आरो हौवा गारनानै खारनाय आरो माब्लाबा हौवाफोराबो हिनजाव गदाय लानाय बेफोरखौ बर' हारिनि थैयावनो थाखानाय थामहिनबा जारिमिनाव दंखायो होननाय बायदिसो खालामनो सानबाय नामा? थारैनो बर' हारिनि माखासे आइजोफोरनाव गाज्रि भाइरास हाबनाय बादिसो सानफ्रोमबो हिनजाव खारनाय जाथायखौ जाफ्लेबाय थानाय नुनो मोनगासिनो दङ। फिन आरोबाव हाबा जाखानाय आइजोआ गोमानानै दं। मोनथिनो मोननाय बादिब्ला सोलिफु दान एबा थांनाय 14 फेब्रुवारि खालारखालि उल्टापानिनिफ्राय तिनालि कक्राझारसिम पान कार्ड बानायनो होनना ओंखारलांनानै थामुलि दैमारिया न' फारसे फैफिनाखिसै। थामुलि दैमारिनि फिसाय थेब्लाय दैमारिया मिथिहोनाय बादिब्ला सिगां समनिफ्रायनो बिसि थामुलिया सम सम फनाव सोरजोंबा रायज्लायबाय थानायखौ खोनानो मोनोमोन। नाथाय बेबादि हरखाबै नखरखौ गारनानै खारगोन होनना फिसाय थेब्लाय दैमारिया सानफेराखैमोन। नाथाय दायो फिसाय थेब्लाया गावखौ आरो फिसाज्ला खोमदोन दैमारि 14 बोसोर बैसोनि आरो नोजोर दैमारि 5 बोसोर बैसोनि गावनि आंगोफोरखौ गारनानै सोरबा सिनाय मोनै हौवाजों खारफालांबाय होनना सन्देह खालामनाय जादों। बेनिखायनो स्क्रिनाव होनाय थामुलि दैमारिनि सावगारिखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला 9436254180 आरो गुबुन मोनसे 9373810592 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों थेब्लाय दैमारिया। प्रमद बर' बिथां दैदेननाय बिटिआर सोरखारा बड'लेण्ड ओनसोलखौ जौगाखांहोनो थाखाय गोदान गोदान बिथांखिफोर दानानै रायजो राजाफोरनि जेंनाखौ फारि फारियै सुस्रांनानै होनो थांखि लादों बिटिआर सोरखारा आरो आगुनि 17 बोसोर खुंथायाव थानाय बिपिएफ सोरखारा आद्रा खालामनानै दोननाय माखासे खामानिफोरखौबो फारियै मावफुंलांनो थांखि लालांगासिनो दं। बेबादिनो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सोरखारनि मोनसे मोजां खामानि। भारत सोरखारनि मददजों बिटिआर सोरखारा चिरां जिल्लानि दांताल खाग्राबारियाव 550 कौटिनि HPCL थाव दोनथुमसालि लुफुंनो आखायाव लादों। बे मावबिथांखिनि गेजेरजों ओनसोला जौगाखांनायजों लोगोसे गोबां सुबुंफोरानो जिउ राहा दैदेननो एबा जिउ राहा दानानै लानो खाबु मोननो हागोन। मैया चिरां जिल्लानि दांताल खाग्राबारियाव HPCLनि थाव दोनथुमसालिनि अन्थाइ खाम्फा बेखेवनायनि भूमि पूजन हाबाफारि मावफुंदों। बे हाबाफारियावनो बिटिआरनि चिफ प्रमद बर', एमपि रोनगोरा नार्जारि, इएम डक्टर नीलद स्वर्गियारि, एमसिएलए माधव चैत्री, इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोनजों लोगोसेनो गोबां दैदेनगिरि आरो मावफुंगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। मख'जाथावदि 1 दाननि उनावनो मिरुनि मन्त्रि रामेश्वर हेली बिथाङा बे HPCLनि थाव दोनथुमसालिनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होगोन होनना मिथिना मोन्दों। गोबारै फैनाय अखा आरो बारहुंखाया धेमाजि जनाय ओनसोलाव गोबां न' बां बिफां लाइफां सिफायनानै गोबां नखरखौनो खहा खालामलांदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला धेमाजि जिल्ला जनाय ओनसोलाव थांनाय हरनि 12 बाजिनिफ्राय फागुन दान बोथोरनि गिबि बारहुंखा अखाजों न' बां बिफां लाइफां बायनानै सिलिंखार जालांदों। मिथिनो हाबावनाय बादिब्ला थांनाय हराव बारहुंखा अखाजों जनाय हालामनि सिङाव थानाय 1 नं लादांगुरि होननाय गामियाव गोबां न' बां बिफां लाइफांजों लोगोसेनो माइ बाख्रिया अखा बारहुंखाजों बायलांनानै गोबां नखरफोरखौ खहा खालामनानै दुखुआव खोख्लैदों। बेनि अनगायैबो जनाय हालामनि गुबुन गुबुन गामिफोराव बारहुंखा आरो अखा हानायजों गोबां खहा जाबावनाय खौरांखौ मोननो हादों। बेबादि बोथोरनि गिबियै बार अखा फैजेननायावनो गाज्रि थासारि सोमजिनानै खहा खालामनो हादोंब्ला देग्लायनि बोथोरा आरोबाव माबादि जाबावगोन बेखौ साननानै गोबाङानो जिंगा सिलायदों। आसाम सोरखारा इउनिफर्म सिभिल कर्डनि फारसे गिबि हाबा मावनायखौ जागायजेनबाय। इउनिफर्म सिभिल कर्डनि गिबि हाबा मावनायनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सोरखारा मुस्लिम मेरिज एन्ड डिभर्स एक्ट 1995 खौ फोजोबस्रांनो थांखि लादों। मिथिनो हानाय बादिब्ला आथिखालाव आसामावबो गासिबो जुलियानो स्पेसियेल मेरिज एक्टनि गेजेरजोंसो जासिगोन। बेजों लोगोसे आरोबाव आसाम सोरखारा फोरमायबावनाय बादियैब्ला बेबादि थांखि लानायजों उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ फोजोबस्रांनो थांखि लानायनि हाबा मावनायाव मददबो मोननो हागोन।
बे थांखिखौ आसामनि गिबि मन्थ्रिनि सामलायनायाव खुंनाय केबिनेट जथुम्मायाव लानाय जादों आरो बे एक्टखौ फोजोबनो थांखि लानाय लोगो लोगोनो मुस्लिम मेरिज एन्ड डिभर्स एक्टनि गेजेरजों हाबा मावनाय सा 94 मुस्लिम रेजिस्टारखौबो बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय आरो सा 94 मुस्लिम रेजिस्टारफोरनो 2 लाख रां होनानै बिसोरखौ बिबाननि हाबा मावनायनिफ्राय उदां खालामनाय जाबाय। मख'जाथावदि उत्तराखन्डआ इउनिफर्म सिभिल क'डखौ गनायथि होनाय गिबि रायजो जानाया 3 सप्ता जानायनि उनावनो आसामावबो इउनिफर्म सिभिल क'डखौ गनायथि होनो थांखि लानाय जादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।